हिरिम्बा मन्दिराव फैदों हिरिम्बा मन्दिराव ओइ नै जोंहा एक्टरा गेट मोनबाय जोंसोर हाबबाय नै मन्दिर सिङाव Sini kau berpelakon apa? Mana soalan mana? Oh, ya kenapa? Itu mana cerita mana? Berat mana sekarang ni? Ini mana cakap ya na? Mana sampai? Boleh. Mau pulang ke sini mana? Oh, sini mana? Ayo pulang ke sana. Kita kena dekat dalam sekarang. Ayo kita. Ayo tinggal pergi. Ayo kita mana? Ayo. Ada film video kalau. Harus ada. Kamu sah. Ni orang mana? Mana boleh gila mana? Nak kasih usaha mana? Ayo tinggal film video. Mandir ni tersakai kecil tu. Nah, đây lại về mà lấy sát thấy nhỉ, psa này gum gu ra rồi về ai này đâu này chị thổ xin hảo đây đi xem gì vào làm cho thế nào dia tuh lo kayak kira bisa gue di lebih kayak ini Ano betul maksudnya? Oh, sini kan dah. Aku masih lebih ayo. Ayo batu aku dia udah mana sih? Mawar boleh bayang. Baik. Dohai apanwa kalian besai, berai batu sendiri dan rasi keherasi moitarasi. Neng sasana saka pansel pankan maksud mengkam biljalan berai batu cina. Kenasong apa kenasong? Okram awam okram kenasong orang ada bau kenasong sebelum kenasong. Ada bau kenasong lama bertani mugasong. Moidera gabungan beliau, manusia dia gabungan berai batu serau. Noi diberinya, dinai arubibar sanni. Satu bumi getar semua. Apa istilah berai batu ini sinar puna hirimba batu tansan ini getar semua dia. Tak ya siapa ini mana foto? Bro. Jack, tera.
गामसा गानना हैदोंमोनलाय wah harsnya sampai sini lah sanung sale gelo puro sampai nana video Oke, kita nambah. Batu kulung kampai engkarlangsé ngulo thubutan dei deh montir lana foto ke yo siapa deh nang dia udah sampai ba Ji मोजां खानायलाय आयो नायफैलाय ओइथि गिदिंगोन ना ओइथि थांगोन ओइथि ओंखारलांनो हायो इथिबो नों फट' साफायनोबा खनसे मन्दिर सिंनिफ्राय ओंखारबाय मा खालामनो साननांगौ नामा होयो मानसिफोरा होयोलै होनाङा जेबो नङा जेबो जायालै जग्रामोन आरो दसे जिरायग्रा आगोल जोंनियाव साफासैमोन आरो फट'खौ नों साफानो फैथ' बिराद मोजां रोंखाबाय खिन्थु जोंखौ ना ओरैबायदि समायना माने मन्दिरा गोसोआ मोजां मोनलायो सिङाव हाबबाथाय बेबो गोथौसै माबानाय गोगोम मोनखायो माने गोसोखौ गोथारनो हच्चाके थाब थानो लुबैथारलै आङो माबा मोनसे जोंख्लाबजोबनाय ना सादानो सेसेले हाबनो मोननायहाय नायनो मोनो बेयो गोथैसि बावनाय जायगा बेयो गोथैसि बावग्रा गोथैसि बावनाय ओरैबायदि समायना नों फैनानै माबायदि मोनदों आं फैखांबाय खनब्रै बारदो दाहायना मोजांसिन मोनदों आंथ' देग्लाय दासो फैदों बिराद मोजां मोनदों माने आं खनब्रै खांबाय जि मोजां मोजां इयाव माबा दंफां फट' लाग्रा बेलासिबो बिराद सिनारि मोजां जाखायो माने
सोरबा सोरबा नै मा मा लिरना गालाङो नै मानसिफ्रा मा आखर लिरना गालाङो इफोरखो जे मोजां जायगायाव मा मा आखर लिरना गालाङो ओरैबायदि गाज्रि गाज्रि मानसि जायो मा साफायनानै मा साफायबाय थानो बोराय जानायखाय बै औवायाव लानो हागोन ना बेफोर हाग्राफोरखौ दानस्रांजोबगासिनो नुबावगोन साफा दंमोनलै आगोलाव सिनायबो जागा जागा दोननो सानाखै बे फख्रियावलाय मा मा दं नाबो दङ गिदिर गिदिरथार ओमफ्राय मा मा दं फख्रियाव ना दङलै ओमफ्राय आं खनसेबो नुवाखै खोमालै खासेवना गोलेर दङ दङ खनसे ए दैया रानसिनो एबार बुरजा जादों एबे रानो जों फैनाय टाइमाव रानदोंमोन आगोलाव दा बाहाय बुरजा जाना दं ओइ औवाखौ मिथिला औवायानो माबा गुम गुम होनखायो आगोलाव औवायाव अर खामनाय खोमायो नङा नाम लिरजोबनाय ना औवाया अर खामनाय नङा इयो मा मा नाम लिरना माथो नाम लिरजोबनाय औवायानो सोरबा गोसोलेफोर लिरना गालांजोबखायो माने औवायानो नाम लिरजोबनाय माने आसरितसो फख्रिया जायगाया गुवारथारानोलाय बिराद मोजाङै लामाया टाइल्स होजोबनाय ओमफ्राय सिङाव अफार मोजांलै duira mak kira masa ada nah begini mana itu lina lagi lah ayo saya sabra kan sabra ya ni na ayo ini masih ayo tuh rasa kan kalau pasal akai lah naik lagu saya maram jabai ya biasanya mah ini mau dengan singgau माबाफोरबो फैयो आरो हारसाफोरबो दं माने हारसाफोर ओंखार नङा आरो जेनेबा गासिबो फैयो माने बिराद मोजां जों दा ओंखारलांसै जों हरसिंगानिफ्रायसो फैदोंमोन आरो ओंखारलांसै लामायाबो गोजान ओके ओरै ओरै थांसैब्रा जों गिदिंहैनोसै ओरै गिदिंसै इखिथ' जेबो गैखाला माथो ओरैजाय फख्रियाव नादों सिमोन गिदिर गिदिर बे सेन्देल सुथा दोननो होदों होमबा दा इयो लांफिनसै होमबा गाननो होयो ए गाननो मोना इयाव गाननो मोना अ जों दा ओंखारबाय नालाय इयाव फांसन जायो फांसन जायो आरोना थोरि बारि जाजोबना दंजोबो आरो इफोरखो माबा गैथ'आ नालाय दंफांफोरा सिनारिलै बोरायफोरा बेसे मावनो दे इसोर जेनेबा नै औवाया नायलाय मा स्टाइलनि औवाया गान्थि गान्थि माबायदि गान्थि गान्थिफोर थायो बेनि औवाया बेलेग गोजालै माने नै बेयो थानाय औवाफ्रा जोंनि औवाफोरजों मिलाया मान बेलेग बेलेग खानाय कालाराबो बेलेग खानाय आरो सब नाम गोजा औवाया मामा ए प्लास बि बि प्लास बि जे माबा जे प्लास जे माबा माबि दैनि बिराद फेसिलिटि फैनाया होमबाबो बुस्थुआ जेरावबो माने दै होगारनाय गोजा गोजाननिफ्रायबो दुगैनाय मानाय जायो खोमालै जानथार आरो गोजान गोजान फैयोबा गोजान गोजान फैयोबा दुगैनो जानथार ओइथिबो गिदिंग्रा मोनलै आगोल दा थांला गैला दैया माखासे जाना दङ मन्दिर सायावसो बिराद गोबाव थानो लुगैयो आङो मोनसेयो ना मन्दिरखौ मायबा मोनसे मोजां नै बेफोर सारि सारि नायखाय बेफोरो मोजांथार बुस्थुआ बेफोरो दै गांबाय आं दै गांनानै बथलाव गारबोखानायालाय माथानो ओंखारनो नागिरला आं हरसिंगानिफ्राय माबासो फैदोंमोन आरो लंपेन्टजों ओमफ्राय इयो फैनानै आं गामसा लाबोखादों नालाय गामसा सोलायबाय आरो दा गामसा गानबाय आरो बरिया लंपेन्ट गानना खुलुमनो बोरैबा मोनना गामसा लाबोखादों आरो नै मा दौदिनि मोसानाय
देउदिनि मोसानाय दौदिनि मोसानाय बर'नि ड्रेस गाननो सोखादों माने बर' दौदिनियालाय बर' जागोन दौदिनि मोसानाय फटक लानि र'यजों न'आव थांसै आरोना हरसिंगायाव दंलायाव ना बाइकजों फैदोंमोन खनसेबो नुफेराखै नायो लाना फैबाय आरो गामसा लाना फैलायदों जाहानिफ्राय न'निफ्राय बाबानिखौ लंपेन्टखौ खुलुमानो नालाय इयो बेखायनो ओइ फिसायासोनो इबे अबे गेजेरनिया दिनसायनो नायो थ' गोजानसो सिमेन्ट सापरिनि सानैबो आङो माबानिमोन हरसिंगानिमोन ओमफ्राय इयो हाबा जाहैबाय आरो इसोरनाव ओमफ्राय नुफेराखै नायो ओंखाय लाना फैदो आरो आङो नायनो सान्दुं गोसा माने थांनोसै मन्दिरखौ नायनानै ओइ मन्दिर गेटखौ फार्स्टनिफ्राय माने फार्स्ट हाबगादाना गेटआ बानायगासिनो गोदान मोनसे बिराद मानसि जाखादों दिनै ना मन्दिराव एथ' माबाखौनो हालाय गेट मोनबाय थांबाय आरो एप्रिल लामा मन्दिर बाउन्डारि थांबाय आरो जोङो न'आव एबाराव साइसनि आरो ना खाथियानो गासिबो दंफां बागान हिरिदो नायनो समायना जाथारदों बेगाव सोनायालाय